हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टू माय चेनेल। नोंथांमोनखौ दिनै आंनि गोदान भिडिअ बरायनाय थाबाय लोगोफोर। ओमफ्राय आं नै दा दंफैयो सालाखाथिनि खाथियाव थानाय सकसका हाजोआव दंफैयो आरोना आङो लोगोफोर। बेरायफैलाबायदों बिदिनो गोजां बोथोरनि थान्दानि थाखाय बेरायफैलाबायदों आरोना जोङो नायनो हागोन ओरैजाय। ओमफ्राय ओरै फुख्रि दं आरोना बेयाव सालाखाथिनि दै गाज्रिखौ गारफैयो आरोना। फुरा गुवारखा आरोना आयौ खमावबो 20 बिगानिबो बारा जाखागोन आरोना बे देनजार गुवारखा। स' भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर, आं देखायलांबाय थागोन आरोना। बेनो आरोना बिराद गुवारखा आरोना खमावबो 20 बिगानि बारायाथ' जाखायो बियो। खुवाजों बारा मोजां नुवासै आरोना आंना, आरो मबाइल बेटारियाबो खम जाबाय 15ल', कारेन्ट गैयामोन न'आव होनानैबो लाबोनो मोनासैना। दा मोजाङै नुवासै आरो बिराद खुवा खुदों नै हाजो जायगाना। ओमफ्राय आं नै दा हाजो सेराव मोनफैबाय आरोना, जायगाया बरिया हिबिखा आरोना जायगाया। गाहायाव साहा बागान दं, ओमफ्राय बे हाजो सेर सेरावनो बर' हारसा माबा माबिफोर दंलाजोबो ओरैजाय नायदो ओरैजाय। ओमफ्राय जों बेवहाय फैबाय आरोना सेराव। ओरैजाय दंबावो, ओमफ्राय जों थाबायला आरोना बिराद गुवार, जों थाबायनो बाबाय, गारिखौबो सोगोन लामाखौ मोनासै जों गेटआव थांनोसै। बेनो आरोना बेनो जायगाया सकसका। फुख्रियाव फैबायना बिराद बरिया बिराद गुवार ओरैजाय सकसका। मा ओहो हायानो इसिमबो थोनाय फाग्ला सकसकाना। बिराद गुवार ओरैजाय राउन्ड दंजोबो बेबादि। साना फिसा नुबाय गुवारखा आरोना आयौ हरैजायथ' थांला जोङो, गोजानद्राय जायो, थाबायनो बाबाय जोङो। अयथासार गोजानखा आरोना गुवारखा बाब। दा बेयाव दैया फैथ'वाखै आरोना, दैखौ हगारहरथ'वाखै खोमा, बै फारसेजोंसो दङ दैया। नायगोन ओरैजाय सकसका। नै जों दा गेजेराव फैथारबाय आरोना, दैखौ मोननोसै, बारा गोजान गैला। नै बैलाय दैखौ नुहुरबाय आरोना, बे जों दा थानायाव दै गैया आरोना, बेहाय दै गैया आरोना, बेहाय बालाजोब, बेहाय सिमोन्ट बायदि, बालाबो नङा सिमोन्ट बायदि आरोना। सिमोन्टसोना बाला नङाब्रा, सिमोन्ट बायदिना। आयौ सकसका गुफुंजोब्बायलै लागाय लाल माथिया नुहुरलाजोब्बाय। फैयै फैयै जों दा नै माबा मोनफैबाय आरोना, दै सेराव फैथारबाय जोङो, दै मोनफैबाय। ओमफ्राय माखासे दै दङ, माखासे दै गैया आरोना। आरो बै फारसेजोंबो दङ आरोना फुख्रि बायदि, माथावरि दङ, बैजोंबो बारजायो। ओमफ्राय नै दा मोनफैबाय नै। ओमफ्राय नैबे मा बिफांथाय, जिखुनु मा बिफांथाय नैबे, जों सिनायला आरोना बिफांखौ। दैखौ मोनफैबाय नै, जों दा दै सेराव फैथारबाय। लागाय ओइ बे दैखौ लोंनाय नामा, गोबाब नामा, सोला नायलाय एलाय नै जों दा दै मोनफैबाय नै। नायलांबाय था भिडिअखौ।